जगेस्ताननियाव दं माबानियावसो लक्स फानदों माबा बनायाखै गोदाव सोराव लानानै हालाय हाफाय एकदम मालायनि न' मैगंआ बेसे माबा 10 थाखा बियो लांजोबगोन दा दसेनो माबा होदोंमोन ना असी साहाब बोरै दं खौरां बे जाबाय जोंनि अफिस रुम पुलिसनि दे बुंदो दे माने दा नों गोदान जानो लागा पुलिसफोरखौ बोरै एडभाइस होगोन खारनायफोरखौ खारनायखौ बाथ्रायाव दङ नाजाबाथाय दुनियावहाय जेबो जिनिसानो गैया स' नाजालांबाय था प्रेक्टिस खालाम बहुद खस्थ'जों आंना बे साक्सेस दिनैसिम आं साक्सेसफुल बुङा मावनांगौ बहुद दं जिबनाव दिनैसिम जाखिनि लामायाव फैनो हाबाय बिराद स्ट्रागल खालामबाय साक्सेस जागोन रायजोनि सिन नोरजोबनांगौ